बे दुनियायाव दाउखाया मासे ओरैबायसा दाउ जाय दाउआ बाजोनि बिखुं सायाव बानानै बाजोखौनो जानो थाखाय सेस्था खालामो आरो बे टाइमाव बाजोआ मा खालामो नोंथांमोना मिथिगोन ना बाजोआ एकदम ओरैबायदि गोजौ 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 थांबाय थायो बिरनानै जेब्लासिम माने बे दाउखाया गाव हां लानो हायै खस्थ' जानानै जाहाथे गोलैबोआ सिङाव अब्लासिम बे गोजौआव बिरलांगासिनो थायो। थिग बेबायदिनो जोंनि मानसिनि खेथ्रआवबो बिदिनो सोरहाबा न'खरा जुदि एसे धोनि जाहोलांदो उन्नति जाहोलांदो बा सोरबा मानसिया खस्थ' मावनानै उन्नति जाहोलांदो खाथि खालानि मानसिफोरा बेखौ होबथानो नागिरो हयथ' माबाफोर बुंनानै नङाबा माबाफोर अन्याय मावनानै नोंथांनि माने नोंथांखौ बहुद रखमै बिसोरो माने होबथानो नागिरो। बेनिखायनो ओरैबायदि साक्सेस खालामनो नाजा जिबनाव जाहाथे बिनि एकदम 14 पुरुष 7 गुस्थियानो जाहाथे नोंथांखौ लोगो हमनो थाखाय एपइन्टमेन्ट लानो गोनां जायो इदि साक्सेस मानसिया खालामनो नाजानांगौ। मानोना सब मानसियाबो माने सासेया सासेखौ माने बिनिख्रुइ सिगाङाव थांजानो लुगैया मानसिफोरखौ खदाय होबथानो लुगैयो उन्नति जाहोनो लुगैया आरो बिनिखायनो ओरैबायदि खामानि माव ओरैबायदि साक्सेस ला जाहाथे बे मानसिया नोंनि एकदम उनखौबो मोना बहुद सिङाव माने थालाङो बेबायदि साक्सेस खालामनो जोङो नाजानांगौ। भिडिअखौ मोजां नुदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।